खुलुमबाय आं दिनै मोनसे जाउनखौ लानानै मोनसे कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआ जाहैबाय थांनाय बुब्लियाव सासे थिकादार जोहोलाव राजा बि स्मिथखौ नंखाय दाय साजायनानै सावथाल कमिउनिटिनि मानसिफ्रा थारमाने आदिबासिफ्रा मोसौ सिखावनि जे सानानै थामहिनबा बेखौ मोसौ सिखावआव फाव फान्दायनानै खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायखौ लानानै दिनैनि थासारिया क'क्राझार जिल्लानि कारिगावनि साहाथिंजाय सावथाल आरो बर'नि गेजेराव जाबादि गिथावना दाङाबाजि जाबाय दं, न' बां सावनाय, सोरखौबा बोरला लानानै गावनो होसोनाय आरो न' बां सावनाय, मोननै कमिउनिटिनि गेजेराव खोब गिख्रंथावना थासारिया सोमजिगासिनो दं। आथिखालाव अल आसाम आदिबासि स्टुडेन्ट इउनियननिफ्राय बिथांमोना बर' आरो सावथालफोरनि गेजेराव जाथाय जानायखौ दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बेखौ समाधान खालामनायनि खोथाखौ बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों बिथांमोना मोननै माहारिनि गेजेराव मेसेज फोरमायदोंब्लाबो आथिखालाव नुनो मोनबाय दि जोंनि बर' कमिउनिटिनि मानसिया गावनि न्यायखौ नागिरनानै दिनै राजा लामा होबथादों। नाथाय गुबुन फारसेथिं सावथाल कमिउनिटिनि मानसिफ्रा बिथांमोना देक देक सिखा रुवा आरो देक देक आर्मि मेल्टारनि सिगाङावनो बोरला आरो जिलेटखौ लानानै बर' कमिउनिटिनि मानसिफोरखौ गावनो होसोनाय आरो बर'फोरखौ माबोरै गावनांगौ बेफोरखौ फोथार बारियाव थालिर बिफां गायलायनानै मेजारमेन्टखौ थिग खालामनानै ट्रेनिं होनाय जाथाया जोंनि मेगनाव थामहिनबा ससियेल मिडियायाव नुजाबाय थादों। बे थासारिखौ नायोब्ला बे थासारिया गोबां समहालागै बे गोसारबाय थागोन आरो बेनिफ्राय रैखाथि मोननो नांगौब्ला जोंनि सावथाल आरो बर' मोननै कमिउनिटिनि गेजेराव बेखौ थाबैनो समाधान खालामनानै बेखौ फोजोबनो नाजानांगौ आरो बे जाथाया जुदि जाफ्लेबाय थायोब्ला मोननैल' गामि नङा, दुलाराय बिटिसि ओनसोलावनो सावथाल आरो बर'नि गेजेराव बेबादि खास्रि बिस्रि जाथाया दाङाबाजिया जाफिननो हागौ। मानोना थांनाय बुब्लिफ्राव सावथाल आरो बर'नि गेजेराव जाथाय जानायाव गोबां बोसोर रिलिफ केम्पआव बर' आरो सावथालफोरा थानानै सात जाला जिउ खुंनांदोंमोन आरो गोबाङा रिलिफनि आंखालाव बेराम आजार जानानै गोबां थैनाय जाथायाबो जोंनि नोजोराव गोलैदों। नाथाय फिन आरो दा नैथि खेब सावथाल आरो बर'नि गेजेराव दावहाया जानाङामोन। नाथाय सावथाल कमिउनिटिनि मानसिफ्रा बिथांमोना जोहोलाव राजा बि स्मिथखौ सासे मोसौ सिखाव होनानै सासे सोद्रोम गोनां सुबुंखौ साजायनानै जि खास्रि बिस्रि बुथारबाय आरो सानैया खुनुरुखुमै खारनानै गबाय आरो बिथांमोना हस्पिटालाव खोब जोखोम जानाय थासारियाव बिथांमोनखौ ट्रिटमेन्ट खालामबाय थानाय जादों। दा बे बिथिंखौ नायोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दायनिगिरिफोरखौ हमनांगौ आरो थिग बिजिरनाय जानांगौ होननानै बुंगासिनो दं। आरो गुबुन फारसेनि बिटिसिनि चिफ मानगोनां बिथां हाग्रामा महिलारियाबो जाहाथे सोरबा थामथि सुबुंनि खोथा लानानै मोननै गेजेराव जाहाथे दाङाबाजि जाया आरो बे थासारिया सोरबा थामथि सुबुंनि थुनज्लायनायाव बियो जानो हागौ बेबायदि बिथाङा इंगित होदों। आरो बिटिसिनि मानसि हिसाबै जों बिटिसियावनो थानांगोन आरो गाव गावनि जायगायाव जाहाथे थानो हानाय थासारिया जायो आरो सावथाल आरो बर'नि गेजेराव बे थासारिया जानायखौ बिथां हाग्रामा महिलाया दुखु मोननाय फोरमायदों। आरो गुबुन फारसेथिं बिथां हाग्रामा महिलाया मोननै कमिउनिटिनि गेजेराव गोरोबलायनानै सिगांनि बादि थानायखौ बिथाङा इंगित होदों आरो बिथाङा बुंदों दि सावथाल आरो बर'नि गेजेराव जि जाथाय जादों बे जाथायखौ आयेनगत भाबै नायबिजिरनाय जागोन आरो नायबिजिरनायनि गेजेरजों दायनिगिरिखौ हमनाय बा साजा होनाया बे आयेन बा प्रकाशननि हाबा होननानै बिथाङा बुंदों। दा मोनफ्रोमबो मोननै कमिउनिटिनि बिथिङाव मोनफ्रोमबो अर्गेनाइजेसननिफ्राय गोबां खोथा बुंदोंब्लाबो नाथाय दा सावथाल कमिउनिटिनि जि बोरला लानानै उदाङै आर्मि मेल्टारनि सिगाङावनो अपेनलि बिथांमोना बोरला थिर लानानै गावनो नाजानाय आरो बिथांमोनखौ आखायाव बोरला थिर नुसेयावबो जोंनि आर्मि पुलिस मेल्टारिफ्रा बिथांमोनखौ एरेस्ट खालामाखै, बियो साननो लागा जानानै फैदों। गुबुन फारसेथिं बर'फ्रा गावनि न्यायखौ मोननो थाखाय राजा लामायाव बिथांमोना होबथादों। दा बेबादि दाङाबाजि जाफ्लेबाय थानाय जाथाया जानो नाङामोन। सावथालफोरनि गेजेरावबो आथिखालाव गोरों सोलोंथाइ गोनां मानसि दंसै। दा बिथांमोना
थांनाय बुब्लिनि एसटिनि जि दावराव दावसि बेखौ लानानैनो दिनै जानो हागौ बिथां राजा जोहोलाव राजा बिस्मितखौ बुथारनायनि जाथायाबो इनडाइरेक्टलि बे एसटिनि जि स्टेटासखौ लानानैनो बे मोनसे फाव फान्दायनाय होननानै जों बुंनांगोन। मानोना थांनाय बुब्लियाव एसटिखौ लानानै जोंनि गेजेराव गोबां दावराव दावसि जादोंमोन आरो आथिखालाव बिथांमोना एसटि मोननो थाखाय गोख्रों भाबै नाजाबाय थादों। नाथाय बिथांमोननि बे एसटि बिनाय हाबाफारियाथ' माब्लाबाबो जाफुंनायनि लामायाव फैखाया। थेवबो बिथांमोना माखासे पलिटिक्सआव बाहागो लानानै माबोरै मुलाम्फा जानो हायो बेखौ बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा नाजाबाय दङ। दा बर'आनो जा सावथालानो जा बेखौ जोङो मोजां भाबै समाधान खालामनो थाखाय कारिगाव ओनसोलनि रायजो राजाफ्रा ज' जालायनानै सान्थि कमिटि दालायनानै जाहाथे जों गोजोरै सिगांनि बादि रायजो जाफिननो हायो बेखौ नोजोर थिबोनानै खामानि मावोब्ला बे थासारिया समाधान जागोन। मानोना सान्थि कमिटिनि जोहै गासै जाथायफोरखौ सावरायलायनायनि गेजेरजों जोंनि दाय दोषफोरखौ जोङो मोननै कमिउनिटिनि गेजेराव बिजिरलायनायनि गेजेरजों बे थासारिखौ फोजोबनो हानायनि लामायाव दङ। आरो आं बेखौबो जोंनि कमिउनिटिनि मानसिखौ खावलायनो लुबैदों दि आथिखालनि गुदुं दुंहाव बारहावा जाबाय थानाय बुब्लियाव जाहाथे बर' मानसिया सावथाल कमिउनिटिनि ओनसोलफ्राव बा बे लामाफोरजों गारि मटर गाखोनायखौ खम खालामनांगौ। मानोना थासारिया गुदुं जाफुबाय थानायाव गोबां मानसिफोरना रागा जोंनानै थायो आरो बेबायदि समावनो गोबां मानसिखौ बुथारनो थाखाय खायसे दुथां आखुनि मानसिया खाबु लाबाय थायो। बे खाबुफोरखौ जाहाथे मोननो हाया। बेनिखायनो जोंनि बर' आइजोनिफ्राय लानानै जोंनि जेसेबां सुबुंफोर दं बिथांमोना जाहाथे बे कारिगाव ओनसोलाव खोब सांग्राङै आलासि जाफैनाय बा बावहाय बे लामाजों हान्था मेला खालामनायाव खोब साग्रिद जानायनि गोनांथि दं। मानोना दाय गैयै सुबुङा बुथार जानायनि लामायाव। दा बेनिखायनो बे कारिगाव ओनसोलाव जाहाथे नोंथांमोना दिनैनि थासारिखौ मिथिगौ। बे थासारिखौ नोजोर बोनानै जाहाथे दावबायनायखौ बन्द' खालामो आरो बियो थाबैनो समाधान जाथों होननानै आं JSP एडभाइस 360 चेनेलनिफ्राय खावलायो। जाहाथे बे थासारिया इयुनाव आरो गुवारसिन जालाङा बेखौ नोजोर थिबोनानै BTC गभर्नमेन्ट, लकेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्टआथ' इनिशिएटिभ लागासिनो दं। माब्रै BTC ओनसोलाव गोजोन सान्थि आब्रुथिखौ लाबोनो हायो बेखौ नोजोर थिबोनानै बिथां हाग्रामा महिलारिया आथिखालाव खामानि मावबाय थानायखौ जों नुनो मोनदों। बेनि थाखाय बिथां हाग्रामा महिलारिखौ जों बाख्नायनांगोन। मानोना मोननै कमिउनिटिनि गेजेराव जों गोरोबलायनानै गोजोन सान्थियै गोजोरै रायजो जानायनि खोथाखौ बिथाङा बुंगासिनो दङ। आरो बिथाङा मोननै कमिउनिटियाबो जोंनि BTCनिनो बासिन्दा। बिथांमोना जाहाथे बेबायदि दावराव दावसि बा सोरबा थामथि सुबुंनि खोथा लानानै बेफोरबादि जाथावै जाथाय खालामबाय थानाया जोंनि थाखाय दुखुनांथावना। बेखौ नोजोर थिबोनानै बिथांखौ ससियेल मिडियायाव बुंनाय खोथाखौ जों नुदों। आं भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो नाजाला। भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। एसेनोसै, गोजोन्थों, खुलुमबाय। जै बर' हारि, जै बर'।